आयु मानसियालाय फाग्लासो जाखो ना माखो बे नारजि बुदाङा? जानोथाय मा हारसिंनो मिनिलागासिनो फाग्ला बादिनो। आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो फाग्ला बयबो जावलिया बयबो फाग्ला। आयु खर'आसो गाज्रि जाखोना जौसो लोंखो बेलाय? आया नोंसोरसो माथो बहा थांनो नागिरदों? ओइ गुमै नारजि बुदां नोंलाय जौसो लोंखो ना माखो? धोद आंलाय मानो जौ लोंनांगौ जाखोब्रा? माथो मेथाइ खनसोदों नोङो हारसिंनो मिनिसोदों? थोद सिख्लाफोराबो सिख्लासोलै आंखौसो एदावनो मोनबाय आरो। आच्छा दे गुमै जों थांनोसै। मा दसेनो फाग्ला बायदि मिनियो दसेनो मोजां जायो। जानोथ' आरो। आया खर'लाय मासे सासोखोब्रा आइदै मासे गाज्रिनो खर' साखोलै। आया मासे खर'लाय सासोखोब्रा डाक्टरनिसिम थांनो हागोन ना हालाब्रा आंलाय? नारजि बुदां दाउस्रि देलाय आरोबाव दाउस्रि देलाय दिनैलाय मासेबां दाउस्रि देलायखौल' नुबाय थाखोब्रा जेरावबो। आरो मानसिखौलाय मा एसे समायना नुदों बिबार बायदि आं हाफांनि अनगा रावखौबो समायना नुवा दिनैलाय मानो दाउस्रि देलायखौ एसेबां समायना नुखो आंलाय? आया नारजि बुदांलाय मा खालामदों बेवहायलाय? ओइ नारजि बुदां बे लामा गेजेराव हान्थु खरायना मा खालामबाय थादों नों? नोंखौनो नायगासिनो दङमोनलै दाउस्रि देलाय। नारजि बुदां आं सोमस्रिसो दाउस्रि देलाय नङा। थोद आंखौ फाग्ला सानदों नामा? ओइ नारजि बुदां आं सोमस्रिसोहाय दाउस्रि देलाय नङाथ'। आया आंलाय लामा गेजेराव मा खालामदोंलै? बेखौनोथ' आंबो नोंनाव सोंगासिनो दङ लामा गेजेराव मा खालामदों होननानै। मिथियालै सोमस्रि मा जादोंथाय फुंनिफ्रायनो खर' सानाय मोनगासिनो दङ देहाखौबो थिग मोनाखै। डाक्टरनावसो थांनो होननानै ओंखारबोदोंमोन आं खर' सानाय मोननायखाय। माथो जानायमोन नोङो? जानायाथ' जेबो जायाखैमोन लोंदोंसो दाउस्रि देलाय मोननाव साहा खापसे आरो न'आव फैनानै दै गिलाससे हाफाङा होनायखौ। बिदिब्लाथ' हाफांनि मुलि होनायासो खर' माबाफोर जाबाय नामासै नारजि बुदांनाव? फालगै अजानिफ्राय मुलि लाबोनाया। आंबो सन्थलानो होनोसो नागिरदोंमोन जौगानायनि दा सन्थलानो दौआबो सन्थलायाबो बिदि जाबा। मानसिफ्रा आंखौ फाग्ला जावलिया होननानै बुंदों। आं नङा फाग्ला नङा जावलिया आं नङा फाग्ला नङा जावलिया बैसो फाग्ला बयबो फाग्ला। बिराद गाज्रियैनो खर'आव हमबाय नामासै मुलिया? है आं मुलिखौ सन्थलानो दौलाहाय बोरैबा सन्थलाया खर' गाज्रि जाबायोब्ला मा जानांगौ जाखोहाय नांगौबा हारसिंनो जौखौ गारथों थेवबो मुलि होला आङो। आच्छा बे नारजि बुदाङा मा जामारखो दे मा दसेनो आंखौ सिनायो दसेनो आंखौ सिनाया दसेनो दाउस्रि देलाय मा जामारदों बियो? ना दाउस्रि देलायखौसो गोसथोबाय? ओरैनोबा दाउस्रि देलायाबो जा थङालिखा हौवा बमब्रायनायाव एक्सपार्टखा। आरो दानि जुगाव खायसे सिख्लाफोरखौ फोथायजाया हिनजाव गोनांखा हौवाफोरखौसो बांसिन गोसोथोयो। नायगोन आंबो सोर सिख्लाया नारजि बुदांखौ गोसोथोयो? दाउस्रि देलायबाथ' गखाला बियो आंजों। हा माथो जिरायबाय थाखो बिहामजो? थां ओंखामा खुरहैदो। आं ओंखामखौनो संथ'वाखै। हा ओंखाम संनांगौआलाय मानोथो जिरायबाय थाखो? दिनै नों संलाय आयै आं गोसोखौ बोरैबा मोनदों। गोसोखौ बोरैबा मोनदों होनबानो ओंखाम सङालासिनो थाबाय नामा? बिहामजो मानसिया ओंखाम ओंख्रि संखानांगौ। आंलाय माथो सामफ्रामबो संबाय थाखायो आयै दिनै सानसेखौ नों संदो आरो। बिहामजो जाना बिखुनजोखौ खामानि थिननो लाजियाखै नोङो? माखौ लाजिनांगौ दे नोंबोथ' आंनि बिमासोना बिमाखौलाय एसे एनै खामानि थिननो हाखायो माथो फिसाफोरा गोसो गाज्रि जायोब्ला। आं बेफोरखौ मिन्थिया ओंखामा संहै थां। दिनैल'सो सङाखै दांलाय सामफ्रामबो सङो नोंलाय माथो बिखुनजो जानानै एसेबो हेल्प होआ? बिहामजोबानो गासिखौबो रुवाथि बायदि मावथारनांगौ आरो आं हानायमानिखौ मावखायो माथो दिनैल'सो ओंखाम ओंख्रि संनो बादों होनदों दा। बिहामजोखौलाय मानो लाबोयो न'खराव खामानि मावनोसो लाबोयो ओंखामा संहै थां। बिहामजोबानो गासिखौ मावजोबनांगौ जाहैबाय हानायमानिखौ मावगोन ना एसे हेल्प खालामफानांगौ आरो बिखुनजोफोराबो। बांद्राय जाथारदोंना नोङो? दे जागोन फिसाला नारजि बुदाङाल' फैथों। माखौबा नारजि बुदांनो खोन्थानो नागिरलायबावो। बिखुनजोबाबो बिमा साननानैसो खामानि थिनथारदोंमोन आं दिनैल'सो बेलेग दिनावबा आं गावनो संजोबखायो माथो गावखौ जेबोखौनो मावनो होआ आङो। बिखुनजोफोरानो बिहामजोखौ फिसाजो बायदि सानाब्ला जों बिहामजोआलाय बिखुनजोखौलाय माबायदि बिमा सानांगौ दे बिदि आखलबा। आयै मा जाखो?
जायो दां आखाइ दं आथिं दं आं ओंखामखौनो संनो रोङा आयै रोङाबानो जायो नामा जोंबो गोदो सिख्ला समाव ओंखाम संबोदों मिथिबाय ओंखाम सङै थां नोंबो दा ओंखाम संनो रोङा होनदोंना आङो जेखौ रोङो बेखौ मावै थां आङो रिल्स बानायनो रोंगौ खासा बादाम होलायलायनायखौ नोमफाया फोरोंनाय नोंखौ रिल्स बानायनो हा माथो आफायानो फोरोंदों आंखौ उल्था मारा नों फावबालि उल्था मारा नोङो दिनै ओंखामखौ संना जाहोआ आङो रावनोबो ओंखाम खुना होआ आं दिनै आइ ओंखाम उखैदों होनबाय बेयाव खामानि मावबाबो लाब गैया खामानि मावबाबो नारजि बुदांजों खुगा बिसि जानोसो ओंखारो आंखौ बयबो गाज्रि मोनोना आंखौ बयबो गाज्रि सानो दिनै सानसे रावनोबो ओंखाम संना होआ मा जायो जाथों बे फालागुरि अजानि मुलियाबो माबायदि हरदोंथाय माथो नारजि बुदाङा दासिमबो आंखौ अनफैयाखै दासिमबो आंखौ मोजां बाथ्रा बुंफैयाखै माबा खर' गाज्रि जानासो बाहेरायाव ओंखारलांबाय मुलिया मोजाङै खाथियाबा अजाखौनो देथारहैगोन आं र' बे नारजि बुदाङाबो मा दाउसो देलाय होनबाय थादों दाउसो देलाय न'आव थांनानै एसे खबर लाहैनो आं मुलिया खामानि होमारदोंथ' आरो फालागुरि अजानि मुलिया पाल्ला मुलियाबो खाराथार नालाय मुलियाबो जिबायदि खारा नालाय बेनिखायनो लोगो खामानि मावखाबाय बोम्ब्रमा दालाय बहा गनो नोंलाय बेसेबां थाखुमानो बहा खानो नोंलाय नै बे मुलिखौ नोंनि मोदोमाव लगायबानो नों आंनि जाखाबाय एबारबा हले बोम्ब्रमाया आंनि जाखाबाय नोंलाय आंनि जाखाबाय बोम्ब्र आंनि जाबाय आयु बाला सानबानो बोरैबा मोनफ्लांलायो बापावै मालै दाउसो देलाय आंनि जिरख'नाय बहा थांनो नोंलाय फिसा बदथमिसा बारस'लायबाय दा मावजि बुन्दाफोरबायदि आंनि लामाखौ दा आंनि खामानियासो जाफुंनाय नंला बे बदथमिसा मा बुस्थुलै बे आइ बदथमिस बेफोरबायदि आंनि बुस्थुफोरखौ जानला मोनला मोनामसुलाबाय थानाङाहाय बालनि बापावै मोनामसुदोलायनो आं नोंनि बुस्थुफोरखौ मोनामसुवाखै नैबे बथलखौसो मोनामसुदोंब्रा नोंनि बुस्थुखौ मोनामसुनो होबा मोनामसुगोन बदथमिस मा बुस्थु मोनामसुनो नोंलाय आंनिखौलाय मोजां बुस्थुखौ मोनामसुगोनब्रा आच्छा बिदिब्ला फाफ्लाखंखौ मोनामसुनो नामा आंनि फाफ्लाखंखौ बापावै माबायदि खालि बे दाउस्रि देलाया मा जाजाद बुङोलै नोंनि फाफ्लाखौलाय मानो मोनामसुनांगौ जाखो गरायखि मोनामनायखौलाय दासो गरायखि मोनामनाय जाबाय आं मानसियानो गोबोरखि थास' बिबार औवा मेवाइ गोखै बिदिसो मोनामखायो मिन्थिबाय बदथमिस होगार लामाफोरा एसेबां दुगिना नों दाउस्रि देलाय नोंखौ आंनि हिनजाव खालामनासो गारगोनब्रा र'लै बेटा हायना मुलिखौ लायनो थांनोसै आंबो फालागुरि अजानाव नोंखौ मुलि दौनासो आंनि खालामथारगोन बे बारावबा मा नंदोंलै एसेबां दुगिना नों लागाव थैदो दानाबा सोंथिनि बिफाफोरखौसो लोगो मोनलायबायलै नुयि बायदि जाना एरायलांनि र' आं नै माथो बम्ब्र आदैसो बम्ब्र थै माथो हरलायबायलै औ आदै हा बहाथो थांनो नागिरदों फिसौ नोंलाय ओरैनो दसे गामिथिं ओंखारलांनो नागिरदोंलै आं हा साख्रि बाख्रिफोरालाय जादोंना जायाखै थै जे बुस्थुखौ सोंजानो बायो बेखौसो सोंलायबायलै साख्रिखौथ' नागिरदोंमोनलै एगजामबो होनानै दोनदोंमोन नायनोसै मा जायो हाबाफोरखौलाय मालाथो लागोन सानखो थाब हाबा लादो बैसोआ बारा नेनानै थाजाबाय थायाना बेनिखायनो थाब हाबा जानांगौ थै साला बोरायफोराबो जाद बुंबाय थायोलै दे बे बैसागुआवनो सैमा अरलायहोदो मालाय नोंनि लोगोफोरानो गासिबो हाबा जाजोब्बाय नोंल'सै दे थाब हाबा जादो गथ' गथाय खांदो हाबाखौलाय मालाथो जानो सानमारखो हनै रामोनदानि फिसालानि हाबाखौबो मोनजासिगोन नोंनि हाबाखौलाय माला मोनजागोन आच्छा अलदर बोरायनि सारादुखौबो मोनजासिगोन नोंनि सारादुखौलाय माला मोनजागोन आबौ बिदि खोथा बुंनो हामगौ नामा होमबालाय जों सेंग्राफोरखौलाय मानोथो सोंबाय थायो माला हाबा मोनजागोन होननानै बेनिखायनो आंबो सोंबायब्रा नोंसोरनाव माला नोंसोरनि सारादुखौ मोनजागोन होननानै जानाय नंला थौ थांनोसै दानि सेंग्राफोरखौलाय माथो होनबावनांगौ जाखो साला गामियाव दसे ओंखारबानो
माला हाबा जागोन नोंहालाय माला लागोन मा साख्रि मोनखो बबेयाव साख्रि मावखो बेफोरबायदिल' सोंबाय थागोन साला दा मा लाजिदों माला थैगोन नोंसोर माला सारादु मोनजागोन होननायखो आयौ बाला माथो लामायावनो लोगो मोनखाबायहाय बमब्रखौ मोजाङानो जाबाय दे ओइ बमब्र नोंसो माथो है बाला गावहा माबा गिनाय देखायथार गिनायालाय गियाखैलै सम सम एदावला बायोना नोङो बेनिखायनो एसे बादावला बायदों आरोलै हे बमब्रमा सिख्ला मानसिफोरा एदावोब्ला एदावसो जानांगौ मानो होनोब्ला सिख्लाफोरा बारा एदावला बायाना सेंग्राफोर बायदि सेंग्राफोरासो सिख्लाफोरखौ एदावो बेनिखायनो सेंग्राफोरा सिख्लाफोर एदावबा एदाव जानांगौ दत नालै लासिजों एदाव जायालां सिख्लाफोरजों हे गावहा बुंबा माबा बुजिथारा हेद थांनोसैलै आं र'ना बेफोरबायदि गारनानै थांखायो आरो रायलायफुबाय थानाय समावनो होमबाल दसे सुखु दुखुनि खोथा रायलायनो बे बथलालाय मा बियो माबा पारफिउम आरोना बडि स्प्रे मोदोमाव लगायनाय नोंबो लगायनो नामा दत आंलाय मानो लगायनोब्रा हिनजाव मानसिनि पारफिउमफोरखौलाय नङाहाय बियो हौवाफोरनिसो हिनजावफोरनि नङा हा हौवानि सेनफोरखौलाय नोंलाय मानोथो लाना गिदिंदों आंना हिनजावफोरनि पारफिउमफोरखौ मोजां मोदोमनाय मोनाहाय हौवाफोरनि पारफिउमफोरासो जा मोजां मोदोमो बिदिनो थगाय थुसे बमब्रमानाव फोनना होनोसै आं साला हारामि दाउस्रि देलाय नों थङालि गराय फाख्रिखौ दिनैसो लोगो मोनबाय आं दाउस्रि देलाय हा नोंनोलाय आंखौलाय मानो नांगौ जालायखो मोजाङानो जाबायलै अमा राजा फैदेरनाया नोंनि थाखायनो दाखालि आं दाय गैया फोदो गैया गामिनि मानसिफोरजों मिथिं खुंजादों दाखालि मा थास' जाखांनायमोन नोङो मा थास' जाखांनायमोन बै हर गेजेराव मा थास' फाग्लि जानायमोन नों आयौ बाला थास'आनो जायाखै आंखौ थास' जाखांदों होननानै बुंलाबायदों अब्ला बै हर गेजेराव मा मोनखांनायनि नों आंनि बिसिनायाव उन्दुना थाहैनायमोन मा मोननायनि आंनि बिसिनायाव उन्दुना थाहैनायमोन आरो गामिनि रायजोफोरनि सिगाङाव नों मानो बुङाखैमोन सैथो खोथाखौ नोंखौबालाय दिनै गारालां मा खालामगोनसो नोंलाय आंखौलाय मा खालामगोनसो होननानै बुंदोंना बे नोंनि खर'नि बिबारखौ बुखुजोबगोन आं ओइ अमा राजा गेसाव फाजा खोनासं आं नोंनि फिल्मनि एक्ट्रेससो फिल्म रिलिज जाखालि दावराव खालामगोन आंखौ जुदि नोङो बुनानै लायोब्ला दाउस्रि देलायखौ खम बुस्थु होननानै दासान मिथिबाय दैमानि ना मावा होननानै दासान नोङो आच्छा एसेबां दादागिरि ना नों बे नोंनि आखाइनि बथलखौ गाख्रुबजोबनि र' आं आयौ बाला नाङाहाय गाख्रुबनाङा ये हुइना बाद लान्जाय टेम्पार पार्ट नाङाहाय अमा राजा येल्लो दालाय खि बारियाव गारहरजाबाय आंजों आंनि बथलखौ गारहरबाय अमा राजा नोंबो मानो सोगाब लायखोब्रा एसेबांथ' अननो लुगैदोंबा गोदोनायाव माला खालामनानै गानना लाबाय था आरोलै साला बे सिख्लानि थाखायनो आंखौ गामिनि रायजोफ्रा बुनो नागिरदोंमोन मिथिं खुंदोंमोन दाउस्रि देलाय मानो गाबदों ओइ दाउस्रि देलाय सोर सोगाबदों नोंखौ खोन्थालाय आंनो नामखौ बुं मानो गाबदों दाउस्रि देलाय दागाब ओइ बमब्र नों आं जाय बुस्थुखौ नुदों नों बेखौनो नुफादोंना औब्रा नों नुनायखौनो आंबो नुदों दे सिखार गाबनाङा आं दंना गाबनाङा गाबबा जाम्बि बायदि नुयो दे बुं सोर नोंखौ सोगाबदों बै अमा राजाया बेनो आंखौ सोगाबदों आरो माले अमा राजा हिनजावफोरखौ सोगाबनानै बिराद मोजां मोनथारो नामा नोङो ओइ नाजिबदां दाउस्रि देलाय आंखौ दाखालि अलखदाव खोलैदोंमोनलै बेखौसो एसे रायदोंमोन आङो अमा राजा नोंहा जेबो मोन्थाय गैया दाउस्रि देलायखौ रायनो मिन्थिबाय नों मिन्थियाखै आं मानो रायालै दाय मावदों जेब्ला रायखानांखागोन ना दिनैनिफ्राय दाउस्रि देलायनिसिम सौहैनो थाखाय नैबे नारजि बुदांखौ सौग्रुगोरनांगोन अब्लासो दाउस्रि देलायखौ रायनो हागोन नोङो आयला दिनै नारजि बुदाङालाय मोदाय फाग्लिसो लोगो मोनबाय नामाब्रा जल्दी सरि बुं दाउस्रि देलायखौ बुं
Hai नारजि बुदां नोंखौ मान होयो सनमान होयो आङो नाथाय बे नङा जे आं बे दाउस्रि देलायनि सिगाङाव आं नोंनि थाखाय बेखौ सरि बुंनो बुंमाराथ' बुङा आङो बुंमाराथ' बुङा आङो आइला नारजि बुदां नों आंखौ सोबाबाय नोंखौबो गारालां आरोबाव नो दालाय बोरै मोनदों नारजि बुदां हो बोरै मोनदों आंजों बुजाना थोद अमा राजा मा जादोंलै मा जादोंसो होननानै बुंदों अमा राजाजों पांगा लादों नोङो अमा राजाजों थोद मा गोदाव सोराव गोब्रामलाबायबाय थाखोब्रा जोंनो मा आंजों बुलायना जेननायखाय लाजिदों नामा हो आंलाय नोंजोंलाय माला बुलाय लायखोब्रा ओइ अमा राजा नारजि बुदां एसे बोरैबा जाबाय खोमालै मानसिया जानोलै दाखालिनि शिबरात्रि भां लोंनाया निसे दाबो खाराखैदांलै आच्छा मा जादोंमोन बुंलाय है जेबो जायाखै आदै खर'आसो साफिनबायलै लोमजाबायदोंसो नामाब्रा नारजि बुदां मिन्थियालै खर' सागासिनो दङ दिनै माबा एसे बोरैबाबो मोनगासिनो आं गावखौनो थौदो होमबा थौदो डाक्टरनाव लांसै आं नोंखौ थौदो नारजि बुदां डाक्टरनाव लांसै आं मा नों बुंबानो मानिगोन नामा सौख्लाब जागोन नों आंजों दानो मिन्थिबाय आइला मा जामारखोब्रा मानसियालाय थौदो दाउस्रि देलाय नोंखौ दोननानै फैनोसै आं न'सिम नङाबा दुथां हौवाफोरा नोंखौ एदावबाय थागोन थौदे नारजि बुदां ओइ नारजि बुदां मा जामारखोब्रा मोनथियालै बेलाय हिनजावफोरजोंनो बारा रायलायथारामोन माथो बोरै दाउस्रि देलायजों खिथु जाखो दसेनो हिनजावनि मुह मायाब्रा हिनजावफोरनि जेसेबां हौवाफोरा सयनासि गुनि गियानि भद्र जाया माने हिनजावफोर खाथियाव थायोब्ला लोरबां जाखायो थै गासिबो मानसिखौ बुंनाङालै आंलाय माथो दुमफावखौ नुबाल'सो गोसोआ क्लाप क्लुप फ्लाफ्लिप फाफ्लि अखा मोफ्लामनाय बायदि मोफ्लामो आच्छा बारु थाइबानि लारु नों बुंबानो आं मानिगोन नामा औ माथो हापांबो फैबाय ओइ नोंसोर सानैया बे नारजि बुदां होलोखो दिन्दांखौ नुदोंना ओइ नै बेनि खुगानि थाखायनो दिनै नारजि बुदाङा फाग्ला जाबाय बेनो गाज्रि खालामबाय नारजि बुदांखौ बेनो आच्छा नारजि बुदांखौ आंसो गाज्रि खालामबाय बुंदोंसोब्रा बुंबानोखि गासिबो खोथाया जाजोबो नामा बाथो नोंसोरनाव जेबो सोंजाया आं गावनो हारसिं नागिरगोन आरो दाउस्रि देलायमोननि न'आवबो थांगोन ओइ खोथाया एसे बोरैबासो खोमालै आं आखान्थिथाम बायदिसो मोनबायलै खोथाफोरखौ मा आखान्थिथामब्रा आरे भाइ बै जान्थियालाय जान्थिखौनो हमनानै लादो नोङो जान्थियाबो मोनथाम खुन्थाजों मोनसे फावरिखौ खाना लाया होमबा बे जान्थिया थिग बिदिनो दाउस्रि देलाय हाफां आरो नारजि बुदांखौबो जान्थि बायदि मोनबाय आङो मोनसे खान गान्थिखौनो ज' खानानै लानाय आच्छा नोंसोर नुवाखैब्ला थांनोसै आं नोंसोर सोंनानै लाब गैखाया जाम्बा नांदोनायफोरजों साला खुगायानो खासि गोबौ बायदि ब्रां ब्रांलै हाफां नोंना मोनथों साला नारजि बुदां दाबायदियाव हिनजाव गदाय लाबा आं आइथें थोंसेजोंसो बोल्ले बोल्ले मोसागोनलै ओइ खोन्थानो हादे नोंबो माखौब्रा बेखौनो ब्रा नारजि बुदांजों दाउस्रि देलायजों गुलु खोमा सिं जोंसो मिन्थिया बेफोरखौ खोन्थानो हाब्रा हाफांनो आंखौ नारद मुनि बायदि मोनथारबाय नामाब्रा जायनोनो मिनोनो खोथा लगायनानै होग्रा बाप्पावै नोंसो साला बेयावसो आरो अब्ला मायावथो थानांगौमोन अख्रां सायाव नामा माबालै नोंसो सानैखौ आंनो दिनै मुलैनो थाखाय नांगौमोन माबायदि मुलैनोब्रा बुं माबायदि गारायाव बाहायनो नांगौ नोंनो जोंखौ माने दिनैनो दा हरावनो दाउस्रि देलायखौ लायनोसैमोन माने हाबा खालामनोसैमोन आङो सैमाफोरा फात्ता मोनलायै हाबा खालामनोसै आं दाउस्रि देलायखौ बा एसेबां इमारजेन्सि सैमा मिन्थिलायै हाबा खालामनो ओंखारलायनाय जियानो जाया मानो आइथें थोंब्रै बा लानजाय मोनसे गोनां सैमाखौ आं जेबो मिन्थिला नाथाय जोंहानि न'आव मानै सैमा दङ आइथें थोंनै आरो आखाइ फारनै बिसोरखौ थिनहरगोन आं ओंखाम जानो जागोन बेनिखायनो दाउस्रि देलायखौ खावहैनायाव नोंसोर सानैखौ नांथारगौ आंनो ओइ नारजि बुदांनि खोथाखौ खोन्थानो नामा बेनो र' जाला माला खोन्थाजाया एसे नायग्रोबावनांगोन मा हिनजावफोर बायदि फुसुर फासार ब्रा दे जागोन नायगिरि लोगो नोंथांमोन दिनैनि एपिसडखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे खम जाला चेनेलखौबो 50,000 साबस्क्राइबार खालामनानै होदो खम जाला चेनेलाबो 50K जाहां बे चेनेलावबो थांनानै भिडिअफोर नायहैदो आरो लाब्रा बड' कार्टुन चेनेलखौबो नोंथांमोना जौगाहोनायाव मदद होदो आरोबाव साबस्क्राइब जेसेबां हायो खालामनानै होदो औब्रा लोगो नोंथांमोन साबस्क्राइब खालामदो दे अननानै आरो आसि बिमाफोरखौ थुनो थाखाय दाबाव आसि बिमा थुदो घन्टाफोरखौ थुं थाम दामनानै गालांदो Okay, love you, Shonabara.